साननै बे एम्फौआ बेसेबां साननि जाखो बिदि सार? बेथ' दा बिदि माबायाव गोलोम बोथोराव एसे माबानो टेम्पारेचारा हाइ नालाय ओरैनो खोब बारा 20-22 दिन नुनो मोनो आरो माब्लाबाथ' 18 दिनावनो मोनो। आदारखौ खैदिननि गेजेराव होनांगौ बिसोर? खैदिननि गेजेराव नङा हाइब्लाथाय सानसेयावनो खेबथाम खेबब्रै जेसेबां जाहोनो हायो एसेबांनो बे हेल्दि जागोन आरो ओमफ्राय मोजां फिथोब माबा जागोन आरो बिदिहाय। ओमफ्राय दाथ' माबा इन्दि बिलाइबो जाहोनो हायो बे खरं बिलाइ होनना बुङो केसेराव बेखौ आरोखि एटलिस्ट सानसेयाव खेबथामा होनांगौ आरोखि खेबथाम खेबब्रै बिदि जेसेबांनो जाहोगोन एसेबांनो हेल्दि जागोन एसेबां मा बिलाइ होनो बेखौ? माबा बे खरं होनना बुङो जानाया खरं बे फिथोब थोबनो थाखाय बेखौ जों माबा होनो मोखोना बिलाइ बहाय थारमाने माबाया फिथोबनि कालारा खोब मोजां जायो। बेथ' आदार नङा मोखनाया। हेलो भिउवार्स, आं दिनै क'क्राझारनि BTC नि मोनसे सेरिकालचार डिपार्टमेन्ट बेयाव आं दिनै फैदों। डक्टर जगेश देउरि मानगोनां डाइरेक्टर सेरिकालचारनि बिथांखौ लोगो हमनानै जोङो गोबां बाथ्रा सावरायनि जे बिथाङा जि डिपार्टमेन्टआव जाय बिफानाव हाबा मावो बे जाहैबाय जोंनि बर' हारिमुजों थोंजोङै सोमोन्दो दङ आरो बर' हारिमुखौ गावनि डिपार्टमेन्टजों बिथाङा गोसारहोनो थाखाय मा प्रजेक्ट लादों आरो लोगोसे बे सेरिकालचार बिफाननि गेजेरजों एडुकेटेड आनएमप्लयमेन्ट प्रब्लेमफोर सल्युसन खालामनो हागोन नामा, सल्युसन खालामनो हानायनि राहाफोर दं नामा, बेनि बागै जों सावरायगोन। खुलुमबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे मोजां आरो गोनांथार भिडिअ लानानै फैदों। बे जाहैबाय क'क्राझाराव थानाय BTC नि सेरिकालचार डिपार्टमेन्ट बेनि मानगोनां डाइरेक्टर डक्टर जगेश देउरि नोंथांखौ बरायबाय। बिथाङा सासे मिउजिशियान, समाज सिबियारि, सासे मोजां एडमिनिस्ट्रेटर आरो सानसे समनि स्ट्रंमेन आरो सासे लिरगिरि। जोङो मिथिनानै लानि जे बिथां डक्टर जगेश देउरि सारा जे बर' हारिमु जौगानायाव, बर' हारिमुखौ फोथांनानै लाखिनायाव बिथांनि सिमां प्रजेक्ट बेखौ जों मिथिनानै लानि। गिबियावनो आरोबाव आं गासै नायग्रा खोनासंग्रा रायजोफोरनिसिम आंनि खुलुमनाय बावहरग्रोबाय। डाइरेक्टर हिसाबै बे बिफानखौ बा बे जोंनि बर' हारिमुजों लोब्बा थानाय बे एम्फौ फिसिनाय, खुन्दुं लुनाय दानाय बेफोरखौ माबोरैहाय आं दासिम दा जि अबस्थायाव दं BTC नि सेरिकालचारा बेसिम बोरैहाय लाबोनो आं हाफैखो बेनि सोमोन्दै आं बुंनो नाजागोन। गिबियावनो आं बुंगोन BTC सेरिकालचार होनना बुङोब्ला जेब्ला 2003 10 फेब्रुवारियाव भारत सरकार, असम सरकार आरो BLT जों गोरोबथा फैदोंमोन, BTC एकर्ड जादोंमोन आरो जेब्ला 2004 आरो 2005 मायथाइयाव जेब्ला BTC सरकार दानानै इलेक्सन जाखांनायनि उनाव BTC सरकार दानानै जेब्ला आसाम गभर्नमेन्टआ BTC निसिम 39 डिपार्टमेन्ट ट्रेन्सफार खालामना हरदोंमोन। बेनि गेजेराव सेरिकालचार डिपार्टमेन्टआबो मोनसे डिपार्टमेन्ट आरो जिहेतु बे सेरिकालचार डिपार्टमेन्टखौबो BTC निसिम बेखौ ट्रेन्सफार खालामदोंमोन आरो बेनि डेभेलपमेन्ट, बेनि जौगाथायनि गासिबो नायनायखौ, लुक आफ्टार खालामनायखौ इन्डिपेन्डेन्टलि खालामनो सुबिदा होनाय जादोंमोन आरो बे खाबुखौ लानानैनो जोङो BTC आव 2004-05 मायथाइयाव जों मोनसे पार्सपेक्टिभ प्लेन दादोंमोन। पार्सपेक्टिभ प्लेन दानानै प्रजेक्ट थावख्रि नाम होनानैनो जों BTC आव बे खामानिखौ जागायजेनदोंमोन आरो बुंनो थाङोब्ला BTC आव जेब्ला 2004 आरो 2005 बे सेरिकालचार डिपार्टमेन्टखौ सेपारेट डाइरेक्टर हिसाबै दादोंमोन,
बे समाव नायनो थाङोब्ला जोङो मोनसे खुन्थिया आं मिथिखाहोनि बेनो जाहैबाय बे समाव जुदि जों प्रडाक्शनखौ जुदि नायनो थाङोब्ला बे समाव इन्दिनि खोथाखौनो जुदि जोङो बुङोब्ला मानोना बिटिसि ओनसोलाव सेरिकालचार होनना बुङोब्ला मोनथाम जाथोनि एम्फौ फिसिनाय जायो बेनो जाबाय जोंनि हारिजों लोब्बा थाफानाय जोंनि हारिमुजों सरजाबफानाय बे जाबाय इन्दि आरो मोनसेया जाबाय मुगा आरो मोनसेया जाबाय पाट जायखौनाखि मालबारि होनना बुङो जोङो बांसिन बिटिसि ओनसोलाव इन्दिनि सायावनो जोङो बांसिन गुरुत्व होबोगासिनो दं आरो बे समाव बे जेब्ला बिटिसि जाजेनो डाइरेक्टर दाजेननानै जों मावजेनो बे समाव बेनि प्रडाक्शना मात्र 100 मेट्रिक टन 100 मेट्रिक टनल' आरो फिथोबनि जुदि बेसेनखौ बुंनो थाङोब्ला बे समाव बे जुदि इन्दि फिथोबनि बे जेखौनाखि जोङो एम्फौ लाथाखौ जाखांनाय उनाव बे जेखौनाखि काटकुक होनना बुङो फिथोबा बे फिथोबनि दामा 150 निफ्राय 200 थाखाल' खिन्थु दा जुदि बुंनो थाङोब्ला दिनैनि अबस्थायाव जुदि बुंनो थाङोब्ला जों बिटिसि सेरिकालचारनि प्रडाक्शना 1000 मेट्रिक टननि गोजौआव 1200 मेट्रिक टन दा बोसोराव दा जोंनि बिटिसिनि सिल्कआ प्रडाक्शन माबाया र' सिल्कआ आरो जुदि जों बेसेनखौ नायनो थाङोब्ला आं इन्दिनि सायावनो जिहेतु गुरुत्व होनना बुंसिनगोन इन्दिनि खबरखौनो माबाखौनो इनफरमेसनखौनो बांसिन आं फोसावगोन दानि समाव इन्दि फिथोबनि दामा केजिसेयाव 1 किल'आव 850 थाखा आरो जुदि बे एम्फौ लाथाखौ जुदि बाजाराव जुदि नायनो थाङोब्ला बेवहाय दा किल'से बे एम्फौ लाथानि दामा 400 गतिके जिहेतु सेरिकालचार होनना बुङोब्ला आं बेखौनो एसे बुंफिनबावगोन इन्दि होनना बुङोब्ला गोदो आबैमोना लामायाव रज'नाय इन्दि बिलाइखौ खानानै बिफाङाव लुन लुन बिलाइ बाना लाबोनानै एम्फौ फिसिनाय आरो एम्फौ फिसिनानै लाथाखौ अनला खारै बा ओरैनो ओंख्रि जानानै बेनिफ्राय जोङो फिथोबखौ थावख्रियाव खुन्दुं लुनानै इन्दि साद्रि जोमग्रा साद्रि दानाय दानि बे सेरिकालचारा बे अबस्थायावल' गैला दा बे दावखो जों बुंनो थाङोब्ला अकल थावख्रियावल' खुन्दुं लुनाय बे अबस्थायाव गैया गतिके जों दा बेखौ एकदम जों उन्नत मान मडार्नाइज खालामनानै बेनिफ्राय एकदम बिराद गोजौ थाखोनि खुन्दुं दिहुननो थाखाय उन्नत मानदण्डनि खुन्दुं दिहुननो थाखाय दा मटराइज्ड जेन्टेल ओंखारबाय खुन्दुं लुनायाव बेल' नङा बिनि अनगायैबो बिटिसिआव दा गंनै स्पान मिल गिदिर मिल बे इन्दि खुन्दुंखौ थुननो थाखायनो गंनै मिल जाबाय आरो बेनिफ्राय बिनि अनगायैबो बेनि जिथुनाखि भेलु एडिशननि थाखाय बिनि सि जोमग्रा साद्रिल' नङा स्ट्रल बायदिसिना बेफोरखौ मोजां एकदम नेशनेल इन्टारनेशनेल मार्केटाव दिहुननो थाखाय बांसिन मुलाम्फा मोननो हानाय बायदि खालामनो हानायनि थाखाय जों मा खालामदों मिलनिफ्राय मोजां क्वालिटिनि खुन्दुं दिहुननानै आरो मोजां सि दानो थाखाय बे बिटिसिनिनो जिथु जोंनि राजथावनि क'क्राझार बेवहाय जोङो मोनसे सिल्क प्रिन्टिं एन्ड प्रसेसिं इउनिटबो जोङो दानो लादों आरो आं बेखिनियावनो बुंग्रोगोन बिटिसि सेरिकालचारा बिटिसि ओनसोलनिनो गंब्रै जिल्लाखौ गासिबो आवग्रिना लादों क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि आरो बेवहाय गासिबो बे जिल्लाफोरखौ नायनो थाखाय जोंहा जिल्लाफोरावबो एसिस्टेन्ट डाइरेक्टर अफ सेरिकालचार बिदि माबा दं अफिस दं साब डिभिजनफोराव सुपारिनटेन्डेन्ट अफ सेरिकालचार अफिस दं बिनि अनगायैबो बिटिसिआव गं 50 जोंहा फार्म सेन्टारफोर दं आरो बिनि अनगायैबो जों गोदान मा थिसनदों होनना बुङोब्ला जोङो बिटिसिआव आं दानि बुंनाय बायदि जों मोजां खुन्दुं दिहुननो थाखाय नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव जोङो मोजां सि दिहुननानै बाजार जोङो माबा केपचार खालामनो थाखाय जों मा खालामदों बिटिसि ओनसोलाव गंनै जोङो स्पान मिल जोङो गायसनदों बेनि अनगायैबो जोङो सिल्क प्रिन्टिं एन्ड प्रसेसिं इउनिट जोङो गायसनदों बेनि अनगायैबो गामि ओनसोलाव जाहाथे थावख्रियावल' खुन्दुं लुवालासिनो बै जोङो जितु मटराइज्ड जितु जेन्टेल स्पिनिं मेसिन बेयाव मोजां खुन्दुं दिहुननो थाखाय जों गामि ओनसोलफोरावबो जिবিলাক खुन्दुं लुग्रा बिसोरनो जों मेसिननि बेबस्था खालामनानै होदों आरो बेनि अनगायैबो दा जोंनि इन्दिखौ ओरैबायदि लेभेलाव लांदों जोङो दा इन्दिनिफ्राय जोंनि बे बिटिसि ओनसोलावनो क'क्राझारनि आदाबारियाव जोङो मा मोनसे
निटिं प्लेन्ट जों गायसनदों जेरावनाखि जोङो दा इन्दि खुन्दुंनिफ्राय मा दिहुनगोन जोङो मुजा दिहुनगोन इनार गारमेन्ट टि सार्ट गेन्जि बनियन बेफोरखौ जोङो दानो थाखाय जों जोङो मेचिनबो लाबोखांबाय जोङो ताइवाननिफ्राय मेचिन जोङो माबा खालामदों आमदानि खालामदों आरो बेनिफ्राय गंसे जोङो जापानाव अर्डार होदों बेनिफ्राय मेचिन सफैगोन बेयाव बानायनायनि प्रसेसा जाबाय बानायनाय प्रसेस जों मेचिन अलरेडि जोङो इनस्टल खालामबाय नै दानि जितु COVID-19 कर'ना भाइरासनि थाखाय जितु लकडाउन बेबस्था बेनि थाखाय जोंनि जितु स्पान मिलनि मेचिन सफैनांगौमोन बेफोर सफैनायाबो आद्रा जाना दं आरो जितुनाखि बाखि मेचिन सफैनांगौमोन এই निटिं प्लेन्टआवबो सिल्क प्रिन्टिं एन्ड प्रसेसिं इउनिटआवबो बे मेचिनफोरा सफैजोबथ'वाखै आरो आं सानो बे नर्मेल जायोबाथाय मेचिना सफैयोब्ला बिखेखै बे बिटिसि सेरिकालचाराव जेरावनाखि नर्थ इस्टनि भितरावनो गासै फिनिश प्रडाक्टहालागै माबानाय दिहुननो हानाय बेबस्थाया खालि बिटिसिआवल' जाजोबग्रोदों बेनि जि मार्केटिं प्रसेसिंआ बोरै जागोन मार्केटिं प्रसेस होनना बुङोब्लाथाय आसलते बेयाव मार्केटिं होनना बुंबाथाय बहुत स्टेप बाय स्टेप मार्केटिं होनना बुंबाथाय जोंहा मोनसे स्टेजआ मा जोंनि जिहेतु एम्फौ फिसिग्राफोरा बिसोर फिथोबसिमल' थांनो हायो गासिबोथ' बिसोरो खुन्दुं थुननायनि बेबस्थाखौ लाजोबनो हाया बिसोर सिबो दाजोबनो हाया गतिके बिसोरनि जिखिनि बे फिथोब दिहुननाय उत्पादन खालामनाय बेखौ बायनायाबो मोनसे मार्केटिं आरो बेनि थाखायबो जों मा खालामदों बिटिसिआव जाहाथे जोंनि एम्फौ फिसिग्राफ्रा जिखिनि फिथोब बिसोरो दिहुनो बे फिथोबखौ जाहाथे बिसोर उचित दाम मोनो बेखौ बायथुमनो हानायनि बेबस्थानि थाखाय जों मा खालामदों जोङो बिटिसिनो अदालगुरियाव मोनसे कुपन बेंक आरो बे क'क्राझारनिनो आदाबारियाव मोनसे कुपन बेंक बेखौ लानानै जों मा खालामदों दा जोंनि जिबिलाक एम्फौ फिसिग्रा बिसोरो जिखिनि फिथोब दिहुनो बेखौ बायथुमनायनि बेबस्था खालामदों आरो बिसोर दा दिनैनि दिनाव सेरसे फिथोबाव बिसोरो 850 थाखा मोननो हादों आरो बे जाबाय जोंनि बिटिसि लेभेलाव बे मार्केटिं आरो बेखौ जुदि जोङो बांसिन भेलु एडिसन खालामना जुदि बाहेरनि खोथाखौ सानोब्ला होमबा जों फिनिश प्रडाक्टआलागै थांनांगोन जेरै सि दाब्लाबो जोंनि गोसो मथे सिखौ दाब्लाबो जानाय नङा बाहेराव माबायदि नागिरदों बाहेरनि कास्टमारफोरा नेशनेल लेभेलफोराव माबायदि नागिरदों क्वालिटि मा सिखौ नागिरो जोंनि बायदि स्ट्रल आरो साद्रिल' दाबाथ' जानाय नङा खायफाया नागिरो प्लेन बेखौल' लांनानै बिसोरो गावसोरनि गोसो मथेहाय बिसोर गावसोर सुना लाहैगोन खायफाबा जेनेबा हम फार्निशिं बिदि आइटेमबो नागिरो गतिके जोङो बे लेभेलावबो जों सानदों दा जोङो बे मार्केटिं लाइनखौ गोथों खालामनो थाखायनो बे लाइनखौ जों क्लियार खालामनो थाखाय मा खालामदों जोङो मोनसे बे 2017 सनाव 2017 मायथाइयाव जों मा खालामदोंमोन मा क'क्राझारावनो बे साइन्स कलेजाव मोनसे नेशनेल लेभेलनि वर्कशप खुंदोंमोन आरो बेवहायनो जोंनि बिटिसि लेभेलनि जितु प्रडाक्शन सि बेफोरखौ जों मा लेभेलाव दं नेशनेल लेभेलाव दिन्थिनो थाखाय जों मोनसे फेशन श' खालामदोंमोन आरो बे फेशन श' खालामनाय समावनो जों मोनसे ब्रेन्ड प्रमोशन लोगो मार्केटिं लाइननि थाखाय मोनसे ब्रेन्ड नङाबाथाय बाजार खालामनायाव उसुबिदा साननानै जों मा खालामदों जों मा बड'लेण्ड सिल्क मुंनि मोनसे ब्रेन्ड प्रमोशन लोगोबो लन्चिं खालामदोंमोन आरो बेखौ लन्चिं खालामखांनायनि उनावनो जों मा खालामदों दा जोंनि बिटिसिनि सिल्कआ जाहाथे बाहेराव एसे मिथिजाथों मानसिफोरा सिनायथों बेखौ साननानै जों मा खालामदों दिल्ली बादियाव जोङो बड'लेण्ड सिल्क मुंनि जोङो सिल्क शपिबो जोङो बेवहाय फसंहैदों जों बेवहाय इन'ग्रेसन खालामदों दा बिटिसिनि बे बड'लेण्ड सिल्कआ दिल्लीनि बिकाजी कामा पेलेस होननायाव आगष्ट क्रान्तियाव बड'लेण्ड सिल्क जोंनि शपि दाबो दङ बेवहाय सोलिगासिनो दं बेल' नङा आरो जों बिटिसिनि सिल्कखौ जोंनि बे सेरिकालचारजोंनो लोगोसे ओनसोलनि आरो जोंनि जाथिनि सिनायथिखौ विश्व दरबाराव लांनो थाखाय जों मा खालामदों बे बिटिसिनि सिल्कखौ लानानै जोङो 2018 सनाव 2018 मायथाइयाव जोङो जापाननि असाकायावबो जोङो मोनसे ट्रेड फेयाराव गाहैदों जों बड'लेण्ड सिल्क बे बेनारखौ लानानै तो सेरिकालचारनि गेजेरजों बे एडुकेटेड आनएडुकेटेड जि जेंना बेखौ सुस्रांनो हानायनि माबा मोनसे राहाफोर दं नामा माइन्डसेटखौ एसे सोलायनांगोन माइन्डसेटखौ सोलायनांगोन बे सेन्सआव बुंदों आं सेरिकालचार होनबाथाय जोंहा मोनसे धारना
बै दानि बुंनाय बादि आबैया बै लामायाव रज'नाय इन्दि बिलाइखौ खाना लाबोनानै इन्दि बिलाइ खाना लाबोनानै एम्फौ फिसियोमोन आरो बेनिफ्राय फिथोबनिफ्राय खुन्दुं लुनानै साद्रि दायोमोन आरो बेनिफ्राय एम्फौखौ जोङो ओंख्रि बा जोङो मोनसे जोंनि जाग्रा खाजा हिसाबै जों जायोमोन बेखिनिल'सो कनसेप्टआ खिन्थु दा जोङो जुदि बेनि जरियते जों जुदि सिल्क इन्डास्ट्रि बा रेशमनि जरियते जों जुदि एमप्लयमेन्ट जेनेरेट खालामनाय खोथाखौ जों जुदि सानोब्ला आं बेखौनो बुंग्रोगोन जोङो बे गासै सिल्क इन्डास्ट्रिखौ आङो मोनब्रै सेक्टराव रानदों बिनि एक्टिभिटिसखौ नायनानै जेरै बिटिसि ओनसोलनि खोथाखौ जुदि बुङोब्ला बिटिसिआव मोनथाम जाथोनि जों एम्फौ फिसियो बेनो जाबाय मोनसे इन्दि मुगा आरो मालबारि जेखौ जोंखि पाट होनना बुङो आरो बेखौ पपुलाराइज खालामनो थाखाय बेखौ जोंनि शिक्षित सेंग्रा सिख्लाया जाहाथे बेखौ लानो हायो बेखौनो लानानै जाहाथे मोनसे गावखौनो मोनसे एमप्लयमेन्ट लानो हायो आচ্ছা बे इन्दि मुगा आरो मालबारा खुन्दुंनि रोखोमफोर नामा रोखोम जे एम्फौनि रोखोम आरो सिल्कनि रोखोम जेरैहाय इन्दि बे मोनसे जाथोनि मोनसे सिल्क खुन्दुं बे सिल्क आरो मुगा बे मोनसे जाथोनि सिल्क आरो मालबारि पाट बे मोनसे जाथोनि सिल्क आरो जोङो पृथिबिनि मादावनो जोङो मुगायाव जोङो प्रथम मानोना मुगा जोंनि बे आसाम आरो खाथि खाला रायजोनि अनगायै पृथिबिनि जेरावबो मोननो गैया आरो जों जुदि प्रडाक्शनखौ नायनो थाङोब्ला प्रडाक्शननि बेलायावबो इन्डियायावनो जोङो आसाम बिटिसिआनो लिडार वर्ल्डनि बिथोराव गतिके आरो मोनसे इनफरमेसन होखाना दोननो लुबैदों आं दा सिल्कआव जेरैहाय भारतआ वर्ल्डनि बिथोरावनो सेकेन्ड पजिशन बे खुन्दुं दिहुननाय बेलायाव प्रडाक्शननि बेलायाव नेक्स्ट टु चाइना थिग बिदिनो जों जुदि भारतनि सिङाव थानाय स्टेटफोरनि खोथाखौ जों जुदि सानोब्ला आसामा जाबाय थार्ड पजिशन कर्नाटक आन्ध्र नेक्स्ट आसाम आरो बिटिसि ओनसोलनि जेसेबां प्रडाक्शन जायो आं दानि बुंनाय बायदि 1200 मेट्रिक टन बे 1200 मेट्रिक टन आरो इन्डिनि जि प्रडाक्शन जोङो आसामनि प्रडाक्शनाव बिटिसिनि जोंनि कन्ट्रिबिउसना जाबाय 30% आसामनि टटेल प्रडाक्शनाव जोङो बिटिसिआ 30% जोङो कन्ट्रिबिउसन होयो दा आं बुंनो नागिरदों मा जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा बोरैहाय बेवहाय खामानि मोननो हायो जुदि इन्टारेस्ट जुदि गोसो दङब्ला आं दानि बुंनाय बायदि जों सेरिकालचारखौ आङो मोनब्रै बाहागोआव रानदों जुदि सेरिकालचार जानांगौबाथाय बिफां गायथारनांगौ इन्दि एम्फौ फिसिनो इन्दिनि आदार बिफां गायथारनांगौ बा मुगा फिसिनो थाखाय मुगानि आदार बिफां गायथारनांगौ मालबारि फिसिनो थाखाय मालबारि बिफां गायथारनांगौ बेल' नङा बे जाबाय एग्र' बेस्ड बिफां गायनानै एम्फौ फिसिनायसिम बे जाबाय एग्र' बेस्ड बेखौ आङो एग्र'नमिकेल होनना बुंदों आरो मोनसेया जाहैबाय सेकेन्डआ जाबाय जुलजिकेल पार्ट जेखौनाखि बे एम्फौ फिसिनाय जेनेबा इन्दिखौ जोङो न' सिङाव फियो आरो मालबारिखौबो जों न' सिङावनो फियो खिन्थु मुगाखौ जोङो बाहेरायाव फिसिनो गोनां जायो सम आरो ओमफ्राय सावला बिफाङाव जोङो फिसिनो गोनां जायो गतिके बेखिनिया जिहेतु एम्फौ जिबुधारिजों जोङो माबानो गोनां जायो लोब्बा थानो गोनां जायो बेनिखायनो बेखौ आङो जुलजिकेल पार्ट होनना बुंदों लोगोसे बै बिदै बानायनाय सिख्रिखौ जागायनानै जेरै बिदै बानायगोन बेखौबो जों जुलजिकेल पार्ट बेखौ जों सेरिकालचार टार्मिनलजियाव ग्रेनेस होनना बुङो बिदै बानायनायखौ गतिके एम्फौ फिसिनाय रियारिं आरो ग्रेनेस बे जाबाय जुलजिकेल पार्ट बेनि उनाव जाबाय मोनसे मेकानिकेल पस्ट कुकुर जेरावखि फिथोबनिफ्राय जोङो खुन्दुं लुगोन खुन्दुं थुनगोन खुन्दुं दिहुनगोन आरो ओमफ्राय बे खुन्दुंनिफ्राय सि दागोन बायदिसिना प्रडाक्ट डाइभारसिफिकेसन खालामगोन जेरै आं दानि बुंनाय बायदि जोङो बिटिसिआवनो मा खालामदों दा जोङो इन्दिनिफ्राय मुजा टि सार्ट बानायनो जागोन निटिं प्लेन आरो बेखौ एकदम नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव जोङो जोंनि प्रडाक्टफोरखौ लांनो थाखाय सिल्क प्रिन्टिं एन्ड प्रसेसिं इउनिटबो जोङो गायसननो लादों जेरावनाखि केलेन्डारिं खालामगोन जेरावनाखि जोंनि गोब्रा जिया मलायम जागोन स्लिम जागोन रेशमि जागोन गतिके बे जाबाय मोनसे बे जाबाय मेकानिकेल पार्ट बेयावबो हाबसोनो हायो जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा जायफ्रानाखि बिफां गायनो हा गैया जायफ्रानाखि एम्फौ फिसिनायाव बे उसुबिदा मोनो बिसोर बे मेकानिकेल पार्ट बेयाव हाबसोनो हायो बे जाबाय थार्ड नम्बर फोर्थ नम्बराव जाबाय मार्केटिंआनो मेइन बुस्थु नोङो बाहेरनि मार्केटाव माबायदि लुबैदों जोंनि सिल्कखौ बेखौ स्टाडि खालामनानै
नोङो जोंनि जायगायाव बिटिसि ओनसोलाव जिहेतु जोंनि दाग्रानि लुग्रानि अभाब गैया र' मेटेरियल्सनि अभाब गैया बाहेरनि बाजाराव मा नागिरदों बेखौ एकर्डिंलि जों जुदि बेवहाय दाहोनानै बेखौबो मार्केटिं खालामनो हानाय जोंनि लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफोरा मावनो हानाय जथेस्थ' जायगा दं आरो जिबिलागा बे जोंनि लेखा गोरों सेंग्रा सिख्लाजों लोगोसे दानि बे COVID-19 जों रिलेटेड जेब्लाखौनाखि जों बुंदों माइग्रेन्ट वर्कार्स होननानै जोंनिनो बाहेरायाव थांदोंमोन दा बिथोराव फैफिनदों बे COVID-19 थाखाय कर'ना भाइरासनि थाखाय बिसोरबो मावनो हानाय जों मा खालामदों बिटिसिआव किसुमान गोदान इनोभेटिभ जेरै आं दानि बुंनाय निटिं प्लेन बे निटिं प्लेन जिथुनाखि मुजा बानायगोन बे इन्दि सिल्क इन्डास्ट्रिनि बिथोराव प्रथम बे मोनसे पायनियार मोनसे इन्डास्ट्रि बे इन्दिनिफ्राय जों मुजा बानायगोन आरो थिग बिदिनो इनोभेटिभ मोनसे माबा खालामदों जों मा जोंनि बिटिसि ओनसोलाव बे थानि थाखाय आलुनि थाखाय टिउबारनि थाखाय था सिमलाखौ जों ओरैनो लार्ज स्केलाव गायो किन्तु बिनि बिलाइखौबो इन्दि एम्फौआ जायो गतिके जों मा खालामदों बे जिहेतु था सिमलाखौ थानि थाखाय जों गायो बिलाइखौ जोङो इन्दि एम्फौ फिसिनो थाखाय मा खालामदों जोङो बेखौ 30% बा 40% जुदि बिलाइखौ खानानै एम्फौ फिसियोब्ला बे आलुआव बा थायाव जेबो खथि जाया बेनिखायनो जों मा खालामदों मिनिस्ट्रिनो प्रजेक्ट साबमिट खालामनानै जोङो बे था सिमलानि सायावनो जों मोनसे इनोभेटिभ प्रजेक्ट मोनसे जों लाबोनो हादों गतिके जोङो जायफोरानाखि माइग्रेन्ट वर्कार्स जोंनि बिदा फंबायमोनानो बाहेरायाव दंहैयोमोन बिसोर फैफिनदों बिसोरबो जुदि सेरिकालचार खालामथारनो होनना जुदि सानोब्ला बिसोरनि थाखायबो बुहुत खाबु दं बे माबाखौ खालामनो थाखाय आरो बिनि अनगायैबो आं दानि बुंनाय बायदि जोंनि बिटिसिनि गंब्रै बे जिल्लायाव मा दं जोंहा 50 खान फार्म सेन्टार दं बे 50 खान फार्म सेन्टारावबो इउजार ग्रुप हिसाबैबो जोंनि फार्म सेन्टारनि जिखिनि इनफ्रास्ट्राक्चार बिफां लाइफां दं एम्फौ फिसिनो थाखाय खुन्दुं लुनो थाखाय सि दानो थाखाय किसुमान कमन फेसिलिटि सेन्टारबो आङो किसुमान प्रजेक्टनि जरियते गायसनदों बे गंब्रै जायगायाव गतिके जों हिसाब खालामना दिहुनखादों जों जुदि नायबा बे 50 खन जुदि फार्म सेन्टाराव जुदि 10 जनै जुदि इउजार ग्रुप जों खालामबाबो 500 जों जोङो एबजर्ब खालामनो हायो जोंनि फार्म सेन्टारावनो आरो बिनि अनगायैबो जेब्ला जोंनि जों कमन फेसिलिटि सेन्टार माबा खालामदों जों बहायबो नायखौमै जोङो 500 जोंसो जों एबजर्ब खालामनो हायो गतिके बेखौ जायफ्रा इन्टारेस्ट गोसो दंथारो सेरिकालचार मावनो किन्तु बे कनसेप्टखौ सोलायना लानांगोन आं दानि बुंनाय बायदि माइन्डसेटखौ बेयो जाहाथे बे इन्दि जोंनि आबै आबौमोनखौ नुदोंमोन लुन बाहेरनिफ्राय बिलाइ खाना लाबोनानै इन्दि एम्फौ फिसिनाय थावख्रियाव खुन्दुं लुनानै इन्दि साद्रि दानाय बे कनसेप्टआवल' थानो नाङा आरो बेवहाय लेखा गोरोंफ्राथ' रिसार्च खालामनो हानाय जथेस्थ' जायगा दं आरो मोनसे इनफरमेसन होखाना दोननो लुबैयो आं लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय बे गासै सिल्कआ दा फेशनेबल आइटेमल' नङा बे जोमग्रा बे जों देलायग्रा बे आइटेमल' नङा सिल्कआ बेयाव जुदि जों नायोब्ला जेरै इन्दि बिलाइ जानानै इन्दि एम्फौआ फिथोब थोबो खुन्दुं दिहुनो इन्दि बिलाइयाव मा दं गासैबो मेडिसिनेल भेलु दं सम बिफां सावला बिफांनि बिलाइयाव मा दं गासैबो मेडिसिनेल भेलु दं मालबारि बिफाङाव मा दं नुनि बिफाङाव जेरावनाखि जन्दिस जाबाथाय बिलाइखौ एवना जाबा बा ओंख्रि जाब्लाथाय जन्दिसा मोजां जायो होननाय थारमाने मा गासैबो मेडिसिनेल भेलु दं आरो बेखौ जायफोरा गिदिर इनस्टिट्युटफोराव इउनिभारसिटिफोराव IITफोराव रिसार्च खालामनानै बेनि फाइन्डिंखौ दिहुनबाय जे गासै बे माबायानो जाबाय खुन्दुङानो जाबाय सिल्क ग्लेन्ड हिसाबै बेखौ बाहेर खालामो आरो बिनि भेलुआ जाबाय गासैबो जुदि जों नायोब्ला बे जोङो सि माबानि थाखाय फेशनेबल आइटेमनि थाखाय बेवहाय बांसिन मेडिसिनेल आइटेम जिहेतु दं बे हिउमेन बेइंनि थाखाय मुलि माबा माबि बानायनायनि थाखायसो बांसिन स्कप दं गतिके जोंनि लेखा गोरोंफोरा बिनि सायावबो बहुद रिसार्च खालामनो हानाय स्कप दं आरो इन्डास्ट्रि खालामनो हानाय गोसो माबा दं स्कप दं आरो आं दानि बुंनाय बायदि जिहेतु जों निटिं पेन दादों होनना बुंदों आंहा मोनसे सिमां दंबावो जे जाहाथे जोङो बे एम्फौ लाथाखौ जोङो ओंख्रिल' जायालासिनो जोङो बेखौ जानायावल' बाहायालासिनो जिहेतु आं बुंदों गासिबो मेडिसिनेल भेलु बेयाव हाबसोना दं होननानै आं नुबाय जेरैहाय जापान चाइना थाइलेण्ड इन्ड'नेसिया करिया बिसोर मा खालामदों दा बे एम्फौ लाथानिफ्राय बिसोरो बाय प्रडाक्ट हिसाबै बेखौ इउटिलाइजेसन खालामनानै मानसिनि देहानि थाखाय खामानियाव फैनाय मुलि दिहुनदों कस्मेटिक लसन दिहुनदों गतिके बिदि मोनसे आंबो बेवहाय बाय प्रडाक्ट इउटिलाइजेसननि मोनसे इउनिट बसायनो थाखाय आं मोनसे सिमां नुदों बे इन्दि एम्फौखौनो लानानै
बिश्वनि दरबाराव जोङो अन्तत बिटिसिनि बर' हारिखौ बिटिसि ओनसोलखौ आसामखौ जोङो मोनसे बिश्वआव जों प्रसार खालामनो सुबिदा मोन्दों आरो सिनायथि होनो हादों।